दिनै गोथार बाथौ सानखौ मानिनानै बिश्वनाथ जिल्लानि गहपुर हालामनि 6 नं सान्तिपुर गामियाव बाथौ फोरबो खुंनाय जायो। गाहाय आलासि महरै मानगोनां एसटि वेलफेयारनि चेयारमेन अनिल बसुमतारी आरो माननि आलासि महरै निउज 8 बड'नि गाहाय सुजुगिरि बिथांमोना नुजाफैनानै जाफुंहोफैयो। 1979 मायथाइयावनो लुजेननाय मन्दिरनि बागै फोरमायो आरो बिथां चेयारमेना मन्दिरखौ मोजां लुफुंनायाव सोरखारनिफ्राय हानायबादि हेफाजाब होयो बिनि थाखाय खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायहरदों। गहपुरनिफ्राय मनिन बसुमतारीनि खौरां। गिबियाव दिनै निउज दिनै टाइम्स नाव निउजनि गेजेरजों आं दिनै 6 नं सान्तिपुर गामिनि देवबानि बाथौ धर्म सिबियारि रायजो राजानि हांख्रायनायाव आं दसे समबाबो बेयाव नुजाथिफैनो हादों आरो बे गामिनि जेनिखि परिस्थिति गोग्लैसोनानै थानाय दिनैसिमबो 1979 मायथाइनिफ्रायनो बे गामियाव बे रायजोफ्रा थागिबि आरो बे दिननिफ्रायनो बे धोरोमखौ सिबिनायाव बिसोरो आखायाव लाबाय थादों। अब्लाबो दिनैसिम सरकारि जि सुबिदाफोर मोनिलाय अनसुंथाइ मोनिलाय एसटि डेभेलपमेन्ट चेयारमेनखौ बिसोरो हिसाबै आंखौ बेवहाय लेंहरनायखाय आङो दसेबाबो गावनि जिखिनि डेभेलपमेन्ट फान्डनिफ्राय जि हायो आं नाजागोन आरो लोगोसे बे गामिनि जेनिखि परिस्थिति बेफोरखौ हानायमानि आं MLA जों रायलायनानै बा MP फोरजों रायलायनानै लामा सामानि खोथा हान्था मेला बेमारि जिखिनि हस्पिटालाव लांनांगौ बेफोरो दैज्लां बोथोराव बहुतखिनि उसुबिदा जायो। बेफोरखौबो जों नोजोर होनानै फैबाय थानाय समाव मावफुंनो नाजालांगोन आरो लोगोसे बे एरियानि साफ्रोमबो रायजो राजाखौ आं बे निउसनि गेजेरजों बेखिनिखौनो बुंनानै दिनै दान्दिसे नुजाफैनायनि बिबुंथिखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय।